हेलो लोगोफोर नैबे समाव गासैखौ बर'सा देरहासार इउट्यूब चेनेलनि जानानै गासैखौ बरायनाय जाबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोननि सिगाङाव आंबो नैबे फेमास जायगा चौकी पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बे पिकनिक स्पटआ बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव दङ आरो नैबे भुटान जे हादर बे हादरनि खाथियाव आंनि जे उननि बाहागो बे उननि बाहागोआव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे चौकी बेजोंनो हाबलांनांगोन आरो नैबे केमेरानि जे उननि बाहागोआव नोंथांमोना नुनो मोनदों बेथिं थाङोब्ला नोंथांमोना सुबनकाटा आरो लोगोसेनो नैबे निकासि बै जायगाखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे गासैखौबो दसे सम आंजों थाफानो थाखाय आं खावलायदों जे चौकी पिकनिक स्पटखौ नोंथांमोनखौ आं दिन्थिगोन
लोगोफोर नैबे समाव जों चौकी बे चौकीयाव इन्टार जाबाय जों सिङाव हाबबाय बे चौकीनि नोंथांमोना नैबे आंनि केमेरानि उनाव नुनो मोनदों बे समायना भुटाननिफ्राय फैनाय दैसा आरो बेजोंनो नैबे हायेनाव बे दैसायानो हायेनाव गोग्लैहैयो नोंथांमोना नुनो मोनदों आंनि केमेरानि जे उननि बाहागो बेवहाय नैबे सुबनकाटा बे सुबनकाटा जों बे बोहैलांदों बे समायना दैसाया आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों जों सुबनकाटानिफ्राय फैनाय बे रोड जों जायगासिम मोनहैथ'वाखै थांखिसिम आरो जों नैबेथिंनो चौकी जे मेन पिकनिक स्पट बे जायगाजों जों थांनो हागोन होननो थाखाय आं खावलायदों जोबोर गोजोननाय मोनदों बे जायगायाव फैनानै आगोलावबो आं खेबसे फैखांबाय ओमफ्राय अब्लाबो बेबाराव फैनानै आरो जोबोर गोजोननाय मोनदोंना नैबे बड'लेण्ड एरियायावनो थानाय नैबे सुबनकाटा जे बेन्दोंआव थानाय नैबे चौकी निकासि खाथियाव थानाय जे चौकी बे चौकीयाव नोंथांमोना फैयोब्ला निश्चय गोजोननाय मोनगोन आं खोनानो मोनदों मोनसे गाबनाय दाउमासार जानो हागौ बियो दाउमासार बेखौ खोनानो मोनदों आरो नैबे सिगाङाव बा बेनि सिगां बाहागोआव भुटान बे हादरखौ नुनो मोनगोन थ' बिदिब्ला जों बै जायगासिम नोंथांमोनखौ बारा गोबाव खालामला बै जायगासिम नोंथांमोनखौ लांनोसै हाय लोगोफोर नैबे समाव आङो फेमास पिकनिक स्पट चौकी बे चौकीयाव आङो मोनफैबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो
नैबे समाव जे समायना नुथाय बे समायना नुथायखौ दिन्थिदों नोंथांमोना नुनो मोनदों नैबेहाय भुटाननिफ्राय बोहैनो बोनाय समायना दैमा बे दैमाया आसामाव थामहिनबा जोंनि हायेनाव बे हायेनाव गोग्लैहैयो गुबुन गुबुन मानसिफोरा बा सुबुंफोरा बुङो जे गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै पिकनिक जागोन नैबे नुथाय बे नुथायफोरखौ नायहैगोन आं सानदोंबा नैबे बाक्सा जिल्लायाव थानाय नैबे बे चौकिया जोबोद समायना पिकनिक जानायनि थाखाय जोबोद फेमास गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय पिकनिक जानो थाखाय सुबुंफोरा फैयो आं नैबे समाव नोंथांमोनखौबो बे जायगायाव फैनानै पिकनिक जाफैनो थाखाय आं खावलायदों आं बे नैबे समाव सानदों जे बड'लेण्डनि जायगायाव बड'लेण्ड नैबे एरिया बिटिएडिआव जोबोद समायना समायना जायगाफोर नुनो मोनो बा दङ बेनिखायनो आं नैबे ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोननो नैबे चौकी बे चौकीनि समायना नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो सानदों इयुननि समाव नोंथांमोना बे जायगायाव फैनानै पिकनिक जानो थाखाय हागोन बेवहाय अल टाइम एलाउ दङ गासै समावनो बेवहाय पिकनिक जानो हायो नभेम्बर डिसेम्बरनिफ्राय बेवहाय जोबोद मानसिफोरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय पिकनिक जाफैयो आं बेनिखायनो नोंथांमोनखौबो बे नैबे समायना जायगा बे नुथायखौ नोंथांमोनखौ फैनानै नायफैनो थाखाय आं खावलायदों आरो लोगोसेनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जे दिन्थिनो नागिर चौकी बे चौकीखौ आं दिन्थिबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव हानायमानि आरोबाव समायना नुथायखौ दिन्थिगोन लोगोफोर नैबे समाव आङो चौकीनि जे समायना नुथाय बे समायना नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय जाखिनि आं ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरनाय नैबे चौकी बे चौकीखौ फारि फारि दिन्थिबाय नोंथांमोना निश्चय मोजां मोनदों जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो जाय बिथांमोना गोदानै फैदों बिथांमोना आंनि बेल नटिफिकेसन बेखौ दाबायना लानो थाखाय खावलायबाय आरो लोगोसेनो बे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय आं खावलायदों इयुननि ब्लग्स भिडिअसआव लोगो मोनगोन स' दिनैनि थाखाय जे आंनि ब्लग्स भिडिअस नैबे चौकी बे चौकी दिन्थिनाय पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ दिन्थिनाय भिडिअ बेखिनियानो गोजोन्थों इयुननि समाव लोगो मोनगोन स'
थेंक इउ जय बर' हारिनि